जिंदाबाद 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 दिनै जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि सुक्लाय सेरफां समस्तिनिफ्राय जों होदों बिजाथि बयबो रायजो राजाया दिनै लोब लोब फैदों बेवहाय नमिनेशन गथायनायाव आरो दिनै जों गथायखांबाय आरो गथायखांनायनि उनाव दिनैनिफ्राय जोङो प्रस्तुत जागोन जे जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव जेसेबां सुबुरि दङ गामिफोर दङ बेवहाय हाबनानै जोङो प्रसार खालामनो थाखाय थियारि जानानै दङ आरो सिगांनिफ्रायनो हाबबोबाय थादों दायो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जोङो हाबलांगोन आरो बयबो आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठी जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकार सोलिदोंमोन आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय जि इउपिपिएल दोलो सोलिनाय बे दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बयबो आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भटार आरो बुद्धिजीबी आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जेफोर माने दल संगठनफोर बिनि दैदेनगिरिफोर बयबो इउपिपिएलखौ हेल्प खालामनो थाखाय बयबो थियारि आरो प्रमद बर' सारनि जि सरकार बे सरकारखौ लाबोनो थाखाय थियारि आरो प्रमद बर' सारखौ पुनरबार शिफ्ट खालामनो थाखाय थियारि बेबायदि हिसाबै सुक्लाय सेरफाङावबो फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ बयबो रायजो राजाफ्रा देरहानो थाखाय रेडि जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव जि 22 तारिख इलेक्शनाव ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै जोंनि जि सुक्लाय सेरफांनि इउपिपिएल बेखौ देरहासारनाय जे देरहागोन बेयो रोखा जानानै दङ 29 सुक्लाय सेरफां बियाबाव नोंथांखौ मानि थाखाय रायजो राजाया भट दिनैनि तारिखआव सुक्लाय सेरफाङाव जोङो थांनाय 2020निफ्राय जि प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा जोंनि ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि सम मर्यादा सम उन्नयन सम बिकास खामानि मावदों आरो बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव थासारि आरो गुबुंले थासारिमोन बर' अनार' जोंनि सुक्लाय सेरफाङाव सृष्टि जादोंमोन दिनैनि तारिखआव बे बर' आरो अना बर' बे शब्दआ जोबदों आरो बयबो मिला प्रितियै जोंनि सुक्लाय सेरफाङाव गोजोन आरो थासारिखौ लानानै संसार जाना दङ जोंनि आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीया खौसे जानानै दङ बिनि थाखायनो आरो प्रमद बर' सारनि जिफोर सारि बोसोराव जोंनि सुक्लाय सेरफाङाव गोबां खामानि मावदों उन्नयननि जात्राखौ देखायदों आरो बिनिखायनो फैबाय थानाय समाव 22 तारिखै जानो गोनां जे सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्शनाव सुक्लाय सेरफाङाव इउपिपिएल दोलोनि जि ट्रेक्टर सुबि बेवहाय भट होगोना रोखा जानानै दं बेसेबां भट मोनगोन नोंथां दिनैनि तारिखआव जोङो बांद्राय बुंना लाया मानो होननानै बुङोब्ला भटनि बेलायाव रायजो राजाफोरानो भटारफोरानो राजा आरो बेबायदि हिसाबै दिनैनि तारिखआव मोनथाम जि दोलो इउपिपिएल बिजेपि आरो बिपिएफ बे मोनथाम दोलोनि गेजेराव बयबो जोंनि सुक्लाय सेरफांनि रायजो राजाफ्रा बुंलायदों बा भटारफ्रा बुंदों बुद्धिजीबीफ्रा बुंदों दल संगठननि नेताफ्रा बुंदों दा बेबायदि हिसाबै इउपिपिएलआनो साबसिन बेवहाय माने गोख्रों माने मा होनगोन बेखौ अर्गेनाइजेसना दङ आरो बेबायदि हिसाबै आरो रायजो राजाफोरजों सोमोन्दो दङ बेबायदि हिसाबै जोङो फैबाय थानाय जि 2022नि इलेक्शन बे इलेक्शनाव 100% देरहागोना रोखा नोंथाङाथ' सुक्लाय सेरफांनिफ्राय देरहागोन जुदि नोंथाङा देरहाखांनायनि उनाव नोंथांनि दला सरकाराव फैयाब्ला नोंथाङा सरकाराव फैनाय दलाव बारगोन नामा 100% बिसास दङ माने सुक्लाय सेरफांल' नङा बिटिआर ओनसोलनि जिफोर समस्ति दङ बे समस्तियाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव फिन सरकार फैगोन आरो फिन प्रमद बर' सारा सरकार माने शिफ्ट जाफिनगोन दा बेबायदि हिसाबै बयबो आइ आफा रायजो राजानि लुबैनाय बायदि जोङो सरकार दानो हागोन रोखा